आब'लै दै गिलाससे लाना फैलाय आं नुनानै देलाय आं नोंनि रुवायथि नामा हारसिं लायना लोंफैनो हाया अ नों जोंहा रुवायथिसो नोंखौ जाखांनासो लाबोनाय नोंखौसो जोंहा डास्टबिननिफ्राय लाबोनानैसो फेदेरनाय आं मेट्रिकआव सेकेन्डआव पास जादों नों थार्डआवसो आंलाय डिग्रि लास्ट इयार नोंलाय दासो एइचएस फरायदों थेवबाबो आं नोंसे गोरोंसिनलै बयनिख्रुइ जाम्बा गथ' इन दा वर्ल्ड नोंनो थेवबो दे आंखौ बांसिन अनो ना नोंखौसो रावबो सैया आंखौसो बयबो अनो बेफोर आंनिसो प्रपार्टिसलै बेफोराव आंनिबो प्रपार्टिस दं नोंनिलाय बोरै प्रपार्टिस थानो नोंखौथ' हाबा हरखागोन ने आंदि हाबा जायाना नोंखौदि हरखागोन नों आंखौ मैया दाउब' गोरान होननाया नों आंखौ मैया पानियाल' मोखां होननायालाय आइलै बाबा